दिनैनि बे गेजेर जनाय सेलमारि गेलेग्रा फोथाराव नैथि सानाव गाव सोलों आरो गुबुनखौ फोरों बे आयदायाव सारा आलासि महरै बिबुंथि लाखिफैनानै माबायदि मोनदों? गिबि गिबियाव गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जिहेथु रुफाथि मायथाइ बोसोर सफैबाय बिनि थाखाय आङो गेजेर जनाय दख'रानि गासै आगुनि आरो दानि मावथि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो बिथांमोननिसिम आङो इयुन जिउआव जाहाथे देरहासार जायो बिनि थाखाय आङो गिबियाव इसोरनाव आर'ज खालामबाय। दा बेवहाय जोङो जोंनि समाजाव मोनसे समाज फोसाबनाय बा समाजखौ जोङो सांग्रांथि लाबोनायनि मोनसे थांखि आरो बे थांखिजों जोङो गाव सोलों आरो गुबुनखौबो फोरों बे टपिकखौ लानानै दिनै सेमिनार जादों। बे सेमिनाराव गाहाय आलासि महरै जाय बिथाङा नुजाफैनांगौमोन बिथाङा हयथ' माखासे जेंनानि थाखाय नुजाफैनो हायाखै। अब्लाबो जोङो जोंनि रोंगौथिजों जेसेबां मोनदांदों बा जों जेसेबां हादों बेजोंनो जोंनि समाजखौ जोङो फोसाबनायनि लामायाव आवगायलांनो नागिरबाय थादों। जोङो मिथिगौ जे बर' समाजा जुदि मोजां जानांगौब्ला, बर'आ जुदि जौगानाय हारि जानांगौब्ला, बर'आ जुदि बुहुमाव मिथिजानाय हारि गेरेमसा हारि जानांगौब्ला जोंनि साफ्रोम लाइमोन आरो जाखांफुनाय इयुन जोलैया मोजाङै रोंनांगोन। आरो बे रोंनाया अकल बिजाब रोंनाय बे बाथ्राखौल' जों बेवहाय मिन खालामाखै। जों बेवहाय गासिबो रोंनायनि बाथ्रा जों बुंदों। जेरै जोङो दिनै नायदों जोङो स्पर्ट्सआ मोनसे केरियार जायो नङा होमबा, कालसारा मोनसे केरियार जायो। दा बेबायदिनो गावनि आखाइनि हाबा बा आखाइजों मावनो रोंनाय जायफ्रा हाबा बे मोनसे केरियार जानो हागौ। दिनैनि मुगायाव ग्लबेलाइजेसन मुगायाव दिनै गासिबो बिथिङानो बा गासिबो आयदायावनो जोङो केरियार लानो हायो। जोङो जुदि गोजौ सोलोंथाइ गैयाब्ला जोंनि रोंगौथिखौ बाहायनानै जोङो साफा गोख्रों सुबुं बा मोजां सुबुं हिसाबै जोङो गसंथानो हायो। थ' बिनिखायनो दिनै जों बेखौनो नोजोर बोदों जे जोंनि लाइमोनफोरा बबे लामाथिं थांदों, बै लाइमोनफोरखौ जोङो राइट डिरेक्सनाव जों माबोरै लांनो हागोन, जों माबोरै लाइमोनफोरखौ गोसो बोहोनो हागोन जे नैबेखौ मावनानैनो हायो। थ' नैबेखौ जोङो लाइमोनफोरनि जा लामा आन्दायनाय आरो गोसोआव जा फ्रास्ट्रेसन जानाय बै फ्रास्ट्रेसनखौ जोङो होखारनायनि माखासे सिन्था खालामदों आरो बै सिन्था बायदियैनो जों माखासे हाबाफारि लासै लाबाय थादों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। लोगोसेयै जोङो जोंनि गासै माहारियारि आफादफोर बेयाव फरायसा आफादल' नङा, जोंनि ओनसोलाव बिटिसिनि बाहेरायाव जिहेथु जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद दानानै लादों। बै खौसेथि बर' सुबुं आफादाव दुलाराय बर' फरायसा आफादाव मावनानै जाय बिथांमोना बैसो जानानै आजिरा लाबाय, थुनलाइ आफादनिफ्राय जायफ्रा आजिरा लाबाय, आइजो अनसाय आफादनिफ्राय जायफ्रा आजिरा लाबाय, बा गुबुन आफादनिफ्राय बा गुबुन जबनिफ्राय जायफ्रा आजिरा लाबाय, बै बिथांमोनखौ जों खौसेयै लाखिनानै जमायै लानानै दानि लाइमोनफोरखौ राइट डिरेक्सन दिन्थिनायनि माखासे थांखि लादों। जों बेवहाय मोनफ्रोमबो आफादखौनो माहारियारि आफादफोरखौ, जिहेथु माहारियारि आफादफोरा गावबागाव फोथाराव माखासे हाबा मावनो थांखि लादों, बर' समाजखौ सुस्रांनायनि थांखि लादों। बिनिखाय बै आफादफोरा गावजों गाव एना एनि बा गावसिनि प्रेस्टिजखौ इसु हिसाबै लायालासिनो जों बर' ससाइटिनि जेंनाखौ इसु हिसाबै लानानै खामानि मावनो थाखाय आङो दिनै बयखौबो खावलायदों। जोङो बयखौबो बोजबनानै लानायनि थांखि लादों। जों बयखौबो खौसेयै लाफानानै जमायै जोंनि गेजेराव सावरायलायनानै जोङो हाबा मावलायनायनि थांखि लादों। आरो दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे नैबे ओनसोलाव जाय ओनसोला बोसोरफ्रोमबो मिथिंगायारि माखासे जाहोनफोरजों गाख्रेब जायो, दैबानानिफ्राय लानानै थांलाय फैलाय लामानि हान्थिनायनि राहानिफ्राय लानानै बै राहाफोरखौ जोङो बिनि गेजेरनिफ्राय माब्रै सौसिलांनांगौ, जों माब्रै सौसिलांगोन आरो बिनि थाखाय जोंनि डिसिसना मा जागोन, जों बेखौनो लाइमोनफोरजों सावरायदों। आरो नैबे सावरायनायाव बिनि सावरायनाय आयदायाव सावरायगिरि हिसाबै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। बिनिखाय मोनथामबो आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' आइजो अनसाय आफाद आरो बर' फरायसा आफादखौ जथायै खुंनाय नैबे जथुम्माया जाहाथे जाफुङो बेखौनो आङो
साबायखरजों लोगोसे इसोरनाव आर'ज खालामनाय जाबाय गोजोन्थों। जोबथि सोंथि सारनिसिम जिहेथु जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय गोबां बर' माहारियारि आफादफ्रा जेरै बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बा थुनलाइ आफाद बा आइजो अनसाय आफादा जिहेथु एखे गेलेग्रा फोथारावनो जिहेथु बोसोरारि जथुम्माखौ खुंबाय थायो दा जों नुनो मोनो जे बिटिसियाव गोबां गावजों गाव जेंना जेंसि सोमजिबाय थानाय नुयो गाव खौसेथि गैयैयाव बिनि सायाव नों सारा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै माबायदि मेसेज हरनो सानोदि जेराव जों माने जों गासिबो खौसेथि जानानै जोंनि बिटिसिनि जा सासन खान्थि बा सासननि गोहो जोंनि बर'नि आखायावनो लाफिनो जोङो नायदों जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिजों मोनसे समाव 1986 मायथाइनिफ्राय जा बड'लेण्ड डिमान्ड खालामबाय बै बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा लिड लानानै मोनसे लेभेलसिम मा होनो लाबोबाय सोमावसारनायखौ आरो बै सोमावसारनायखौनो 1992 मायथाइनिफ्राय BLTनि मुभमेन्टजों 2003 मायथाइयाव मोनसे एग्रिमेन्ट जादों BTC थ' जोङो लुबैदों जे BTCआव जिहेथु जोंनि मिथिनायाव फ्राय मा होनो 3 बाहागोनि 1 बाहागो सुबुङा सानखोआल' बर' माहारि आरो बै 3 बाहागोनि 1 बाहागो बर' माहारिया 2 बाहागोजों जुजिनानै सोलिनांगौ आरो बै 2 बाहागोजों जुजिनानै सोलिनांगौबा खौसे जमा जाथारनांगोन दिनै जों नुदों जे जोंनि BTCनि बायहेरायाव गासै गं 21 जिल्लाफोराव गासै 10 लाखनि खाथि जोंना सुबुं सानखो दं मानो 6,50,000 खाथि जोंनियाव भटारफोर दं दा बैफोरो गासैबो स्केटार्ड नाथाय BTCआव बेयो जमा जानानै दं नाथाय जों नुदों मा मोनसे समाव बड'लेण्ड डिमान्ड खालामबाय बै बड'लेण्ड डिमान्ड खालामनाया मोनसे दोहौ फैबाय आरो बैजों जोङो खौसे जादों नाथाय दिनैनि उनाव नुबाय BTC एरेन्जमेन्ट जानायनि उनाव बयहाबो पलिटिकेल लबि जाबाय बै पलिटिकेल लबि जालायलायनायाव दा जाय बिथांमोना पलिटिक्सआव आगान होबाय बा जाय बिथांमोना पलिटिक्सखौ आगान होनायनि सिन्था खालामबाय बै बिथांमोननि गेजेराव गोरोबनाया माब्लाबाबो फैनाय नङा थ' बिनिखायनो जों मोनसेल' एपिल खालामगोन नैबे दिनैनि मेलाव जों मोनसे दिन्थिनो नागिरदों बेयाव मा होनो बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद बर' थुनलाइ आफादा जथाय खुंदों आरो बे जथाय खुंनायनि जाय RCनि रिसेपसन कमिटिनि चेयारमेन बेयो जाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि आरो बेवहाय थानाय सेक्रेटारि बै सेक्रेटारिया आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि दा अब्ला जों मा बुजायनो नागिरदों जों बेवहाय गासिबो खौसे जमायै थानायनि उनाव जोंहा मोनसे लेभेलसिम सान्थि दं जोंनि गेजेराव मोनसे फोथायलायनाय दङ दे गावजों गाव जों माब्रै रायजो जागोन नाथाय BTCआव जिहेथु पलिटिक्सखौ लानानै गावस्रालायनाय जादों बेनिखायनो आं लुबैनाया बे पलिटिकेल सार्थखौ दोनथ'नानै हारिनि जाना सार्थ बृहत्तर सार्थ जे हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बै गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जुदि बयबो आवगायबोयोब्ला अब्ला जोंनि बर' हारिया अब्ला जेब्लायबो जोरनानै थागोन नोङो पलिटिक्सनि रुलानो जाहैबाय डिभाइड एन्ड रुल पलिटिक्सनि मट'आनो डिभाइड एन्ड रुल नोंखौ बोखावनानै बा दोननानै सालायनांगौ दा जों नायदों भारतनि जानाखि गणतन्त्र बा सुबुंखान्थि हादोर बै सुबुंखान्थि हादोराव माने हादोरखौ सालायनो थाखाय 100% सुबुंनि गोनांथि गैया बेवहाय जोंनो 50.9% 50सिबो नाङा जोंनो 50.9% जुदि जोङो सुबुं मोनोब्लानो जोङो हादोरखौ सालायनो हायो बै सिस्टेम मथे अब्ला जोङो 100 थायोब्ला आंनि सुबिदायाबो हयथ' गोमानो हागौ थ' बिनिखायनो बेखौ जुदि सानलायलायदोंब्ला जोंनि BTCआव थानायफ्रा जुदि बैफोरखौ नोजोर होलायलायदोंबा जों सोलोंनायनि गोनांथि दङ BTCनि रायजोफोरखौ जों खावलायगोन जे नोंथांमोना जुदि खौसे जानो हायोब्ला मोजां दिनै नायदों जों थांनाय 2014 मायथाइनि जा लकसभा माने बिसायख'थि बे लकसभा बिसायख'थियाव जों गावजों गाव गावस्रालायनायनि थाखाय जोंनि नायल' जाल' मोनसेल' MP सिटखौ जों खोमानानै लानांबाय आरो बे एखे जाथाया थांनाय 5 बोसोराव जेबो जाफुङाखिसै आरो बै 5 बोसोराव जाफुङैनि जाहोनावनो दिनै 2019 मायथाइयाव बे लकसभाया आरोबाव फिन खेबसे गोमाबावबाय आरो दिनै जों नुदों जों बायजोनिफ्राय नायहरनानै नुहुरनाय बायदिब्ला फैबाय थानाय 2020 मायथाइयाव जा मा होनो काउन्सिलनि इलेक्सन बै इलेक्सनाव जमा जायाब्ला हयथ'
जोंनि BPF-आनो जा बा UPPL-आनो जा बै मोननैबो दोलोआ जुदि गोहोआव फैयाब्ला लासै लासै बर'नि जा थामोनथा आरो बर'नि जा मा होनो जोहोलावजोफोरनि जिउ बाउनाय बे गासिबो फैमालनि लामायाव जोंनि नुहुरनायाव थ' बेनिखायनो जों खावलायलायदों जुदि नोंथांमोना हायोब्ला मोनसे टेबोलाव फै थ' बेनिखायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा बिथांमोनखौ जमा खालामनायनि थाखाय जोङो नेरानेफोरा नाजाबाय थादों दिनैसिमबो जों नाजानायखौ गाराखै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मैया जोंना डेपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा फोसावबाय जे आरो बन्द जासिगोन खौसे जमा जानायनि लामाया बन्द जासिगोन बे जोंनि थाखाय बिराद माने दुखुनांथाव बाहेरायाव थानाय बर'फोरा जों BTC-खौ बिथा हिसाबै साननानै लायो आरो BTC-आव थानाय गासै माहारियारि आफादा जोंनि बिथा आरो बै बिथायानो जुदि गुलुं जायोब्ला जों बायजोआव गुबुन हारिफोरनि गेजेराव थानानै गुबुन हारिफोरजों माने जुजिनानै थानांगौ जोंहाबो जेंना जायो स' बेनिखायनो जोङो लुबैदों जे बिथांमोनाबो गोख्रोङै थाथों जोंबो गोख्रोङै थानांगौ थ' बेनिखायनो जों दिनैसिम नाजानायखौ गाराखै आरो दिनै नैबेनि गेजेरजों नैबे मेलनि गेजेरजों जों बेखौ खावलायगोन जिहेथु जों बेवहाय गासिबो आफादा जमा जानायनो हायोब्ला नोंथांमोननि गेजेरावबो हायैनि बाथ्रा गैया बेवहाय मा होनो लिडारफोरा बयबो हारिनि थाखाय हारिखौ दैदेननो फैदोंब्ला हारिनि थाखाय माने सिन्था खालामनायनि गोनांथि दं बेवहाय सोरखौबा सोरबाया दाय होलायलायबाय थायोब्ला माब्लाबाबो खौसे जानाय नङा स' दायआ आंनिबो जादों नोंनिबो जादों स' नोंनि आंनि सानलायलायनानै जों गावनि गेजेराव कमप्रमाइस जालायलायनो हायाब्ला जों जमा जानो हानाय नङा स' बेनिखायनो जों लुबैदों धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफ्रा जों बेखौ लुबैदों जे BTC-आव खौसे जानानै जोंनि BTC-नि माने हायुङारि जा खुंथाइ बे खुंथाइखौ जोंनि बर'नि आखायाव लाखिनांगौ आरो बेखौ लाखिनो थाखाय जुदि जोंनि मदद नांगौब्ला जों थोजासे मददखौ होगोन नोंथांमोननि गेजेराव खौसेथि लाबोनायाव जोङो गोबां खामानि बा हाबाफोर मावनांगौ दंब्ला जों बेखौबो मावनो थाखाय थागथियारि दं मुथथे जोंनो नोंथांमोननि BTC ओनसोलनि खौसेथिखौल' जों लुबैगोन गोजोननाय थाबाय